बेनिखायनो बिहा पाप नांदों पाप Hello लोगोफोर good morning and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोफोर. So दिनै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो. ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर. थ' भिडिअजों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. लेट्स गो. स' लोगोफोर प्रिति आरो एमजे जों नांलायबाय थानाय समावनो कन्ट्रोभार्सि जाबाय थानाय समावनो दिनै पुजा बर' होननाय इउटुब चेनेलनि अनारा दिनै आदा एमजेखौ ओरैबायदि जावबाय आरोना लोगोफोर नोगोद जावखादों मानो थाखाय जावदों आरो मा बुंदों दिनै बे खोथाखौ नोंथांमोना मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं बेनि क्लिपखौ होना होनोसै स' नायलांबाय थादो ओमफ्राय कमेन्टआव गावसि हरबानो जाबाय आरोना लोगोफोर एमजेआ हिनजावफोरखौ सिख्लाफोरखौ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा नंगौना बे एकदम राइट बाट दाथ' एनिथिं एमजे आरो हिनजावनि गेजेराव बिराद नांलायनाय भिडिअ नांलायनाय खालि आरो सोरबा एकदम डान्स खालामलायनाय रेड माबा माबि मोसालायनाय वाव एनिथिं एमजेआ मालायखौ बिराद गियान होयोमोन गियान बा मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन वाव बिनि हिनजावनो दा इखौ गारनो नागिरदो बिनि हिनजावनो दा बिखौ गारनो नागिरदो मिथिबाय एनिथिं एमजेआ मिथिया हसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोबनाया मा जाखो इसोरनि न'खरनि मानसिफोरा इसोरनि फेमिलि मेम्बार्स बिनि गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोनना जाबाय थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होयो हाव होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा बेनिखायनो बिनियाव बेबायदि जादों ना रियेला माजोंथ' मिथिया नङा होमबा एनिथिं एमजे आरो बिनि हिनजावनि गेजेराव मा घटना जादों आं एखौ मिथिया जों नुदोंसो मात्र मबाइलाव न' थ' बेबायदिनो बिसोरबो मालायनि मिथिया सिथिया ससियेल मिडियाआव हगारबाय थानाय भिडिअफोरखौ जानला मानला लानानै इसोरो एगारना होयो सिङाव मा जादों मा जायाखै एखौ मिथिया थ' बिदिनो बहुत मानसिखौनो बियो लाइफ धंख' खालामदोंमोन स' बिनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों मिथिबाय बेनिखायनो जानला मानला मालायनि भिडिअफोरखौ थिखांना लानानै आपल'ड होनाङा फेसबुकाव नोङो मबाइलावसो नुदों रिलाव मा बहुत फेक ससियेल मिडियाआव बहुत फेक ओरैनो मबाइलाव खिथिगोन रियेलिटियाव मा जादों एख' खिथिया ओरै 100%नि 20%सो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नुखाबायानो ओमफ्राय बिथांनि बुंनायाबो हसा नामा दिनै बे पुजा बर'आ जिथुनिखि बिथांखौ जावदों दिनै बेफोर खोथाफोराबो हसा नामा साननो गोनां खोथा आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय ना लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय